जोबोद माने गोजोनथाव आरो बरायथाव मोनसे समाव बर' ओनसोलाव बयबो बुङोमोन जे बेवहाय माने गिथावथाव थासारि दङमोन आरो नंगौमोनबो आरो बे थासारिया दिनै गैला जोङो बर'फ्रा दासिम मोनथाम गोरोबथा खालामदों बिएसि गोरोबथा बिटिसि गोरोबथा आरो बिटिआर गोरोबथा दा बे मोनथाम गोरोबथानि गेजेराव जुदि जों नायोब्ला बिटिसि गोरोबथायावबो बर'फोरनि गेजेराव गोरोबनायनि जि मोनसे परिबेक बेखौ लाबोनो हायाखैमोन शान्ति परिबेक बेखौ लाबोनो हायाखैमोन नाथाय बिटिआर गोरोबथानि उनाव बा जोंहा बै समनि जेनेखि संगठनफोर एबसुखौ लाफानानै आथिखालनि माने बिटिआरनि गाहाय प्रमद बर' सार बिथांनि जि दैदेननायाव जि मोनसे सुक्ति जालांबाय बे सुक्तिनि गेजेरनिफ्राय जों बुंनो थांब्ला ओरैबायदि गोजोन मोनसे परिबेक मोनबाय दिनै जोंनि गेजेराव माने मोनसे मोजां थासारि फैबाय जों दिनै बेवहाय असान्तिनि परिबेक नुनो मोनाखै सोमावसारनायनि परिबेक जों दिनै नुनो मोनाखै जोंनि गेजेराव दिनै गुबुन गुबुन हारिफोरनि गेजेराव अनलायनाय सैलायनाय बुजिलायनाय ज' खामानि मावनायनि बा गणतान्त्रिक भाबै जि मोनसे थासारि बेखौ जों दिनै मोननो हादों बे जोबोरैनो बाख्नायथाव आरो बिनि थाखाय आं दिनै साबायखर बावगोन जोंनि दिल्लीयाव जानो गोनां जिनाखि बड'लेण्ड महोत्सब आरो लोगोसे 14 नभेम्बर बे हाबाफारियाव भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदि बिथाङा बाहागो लागोन जों दिनै बिथांखौ बरायदों सिगांग्रो जों बरायदों बिथाङा बे हाबाफारियाव बाहागो लागोन बिनि अनगायैबो जाय मानसिनि गेजेरजों जोङो बिटिआर गोरोबथाखौ मोननो हादों आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांखौबो जों बरायदों बिटिआरनि जोंनि गाहाय मावफुं सोद्रोमा मिस्टार प्रमद बर' सार बिथांखौबो जों बरायदों मानोना बिथांमोननि नाजानायावनो जोंनि बिटिआर गोरोबथा जादों आरो बिटिआराव दिनै गोजोननि परिबेसखौ जों मोननो हादों बिनि अनगायैबो दिनै जोङो भारतनि जि मोनसे खौसेथि जोङो हादरनि मोनसे बाहागो बर'फ्रा जोङो भारतनिनो मोनसे बाहागो जों मोनसे नागारनो हायै मोनसे बाहागो बे बाथ्राखौ जोङो सिमा लानांगोन आरो लोगोसे बेखायनो जोङो जिहेतु जोङो भारतनिनो फिसा बे हिसाबै जोङो नैबे सिनखौ जों दिन्थिनो नागिरदों जोंनि दिल्लीयाव बड'लेण्ड महोत्सब फालिहैगोन जोंनि 14 नभेम्बर फालिहैगोन बेनि गेजेरजों जों बेखौनो बुंगोन जे बर'फ्रा जोङो भारत हादरनि मोनसे अभिन्न अंग बर'फ्रा अराय सम जोङो हादरनि थाखायनो खामानि मावबोदों खामानि मावलांगोन गोदोबो मावदों दाबो मावदों इयुनावबो मावलांबाय थागोन आरो बेजों लोगोसे जोङो बिटिआरनिफ्राय थांनानै जों गोदान दिल्लीयाव गुबुन गुबुन हारि हारिसानि जोंनि जेनेखि समायना रमायना हारिमु दिन्थिफुंनाय बेखौबो जों खालामहैगोन बावहाय गाहायै जोङो दुलाराय बर' फरायसा आफाद बर' थुनलाइ आफाद आरो लोगोसे हारिमु आफाद आरो दिल्लीयाव थानाय गान्धी हिन्दुस्तानी साहित्य सभा बिथांमोना जोंखौ माने जों जयैनो खामानि मावनानै गासै हाबाफारिखौ जोङो जाफुंसार होगोन जों बेखौनो बुंनो हायो जे बे हाबाफारियाव जोंनि हादरनि गाहाय मन्त्रि बिथाङा बाहागो लागोन बेजों लोगोसे जोंनि भारतनि माने डनार मन्त्रि माने ज्योतिरादित्य माने सिन्धिया बिथाङाबो बाहागो लागोन जुवेल ओराम बिथाङा बाहागो लागोन आरो गोबां मन्थ्रिफ्रा बेवहाय बाहागो लागोन आरो बेजों लोगोसे जोंनि बड'लेण्डनिफ्राय गोबां जोंनि गोरों सुबुंफ्रा जायफ्रानोखि जोंहा स्कलारफोर दङ प्रफेसारफोर दङ मानिजाथाव लिरगिरि बिथांमोन दङ बान्था मोनगिरि बिथांमोन दङ जोंनि राजखान्थिगिरि बिथांमोना बेवहाय बाहागो लागोन बेखायनो जों बुंनो लुबैदों बे जोंनि फैबाय थानाय जेनेखि बड'लेण्ड महोत्सब आरो लोगोसे 14 नभेम्बर फालिनाय बे साना जोबोरैनो बाख्नायथाव जागोन आरो जोङो दिनै जोङो दिन्थिनो नागिरदों जे दिल्ली बायदि जायगायाव जोङो गिबिसिन बड'लेण्ड महोत्सब जों फालिनो नागिरदों बेबो जोंनि थाखाय मोनसे जारिमिनारि हाबाफारि जागोन गासै हाबाफारिनि जाफुंसारनायखौ जों हास्थायदों बर' रायजो राजाफ्रा बेवहाय हानायमानि बाहागो लागोन जोंहा इतिमध्य बेवहाय जि मावनो गोनां खामानि बियो जाजोबखाबाय गोजोन्थों जोंहा आसा दङ जोंहा मिजिं दङ नोंथांमोना बयबो मिथिगौ जे 2020 मायथाइनि जेनेखि 27 जानुवारियाव जानाय गोरोबथा बे मोनसे बिराद गिदिर आशीर्बाद आरो जोंहा बिथांनिफ्राय गोबां मोननो गोनां दङ बेखौ जों मोननो हागोन जोंहा फोथायनाय दं